दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मिथिखाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन लोगोफोर। दिनै आङो ओरैनो माने नोंथांमोननो बै ITI कलेजाव फरायनो थाखाय पार्सेन्टेजखौ बेसेबां नांगौ, पार्सेन्टेजआ बेसे जानांगौ, नोंथांमोनाथ' बिदि जायो नङा होनब्ला? आंबो जायोमोन। आंथ' आगोलाव सिगाङाव बिदि जायोमोन आरोना। ITI कलेजाव फरायनो थाखाय बेसेबां पार्सेन्टेज नांगौ, बा गभर्नमेन्ट कलेजाव फरायनो थाखाय बा सिट मोननो थाखाय बेसेबां पार्सेन्ट जानांगौ, बिदि जायो नङा होनब्ला? हेलो एभ्रिवान, गुड मर्निं लोगोफोर। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय। आंनि चेनेलाव नायगिरि नोंथांमोन। स' दिनै नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै माबायदि भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। जायफोर फंबाय बिनानावमोनहा ITI कलेजाव फरायनो होननानै सानदों, नोंथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोदों। ITI कलेजाव फरायनो थाखाय बेसेबां पार्सेन्टेज नांगौ, गभर्नमेन्ट कलेज बा प्राइभेटआनो जा, प्राइभेटआव फरायनो थाखाय बेसेबां पार्सेन्टेज नांगौ, प्राइभेटआव फरायनो थाखाय पार्सेन्टखौ 45, 50, 55, 60 बेसेबां पार्सेन्टखौ नांगौ जायो, आरो गभर्नमेन्टआव फरायनो थाखाय पार्सेन्टेजखौ 80 बा 79, 69, 80, 90 बेसेबां नांगोन लोगोफोर पार्सेन्टेजखौ गभर्नमेन्ट ITI कलेजाव फरायनो थाखाय। गोबां पार्सेन्ट नांगौ जायो लोगोफोर। कम्पिटिसन जाबाय आरोना। गिबियावनो गभर्नमेन्ट ITI कलेजाव ओरैबायदि कम्पिटिसन जायो। बेवहाय गभर्नमेन्ट ITI कलेजाव फरायनोब्ला पार्सेन्टेजखौ बुरजा नांगोन आरोना लोगोफोर। गोबां पार्सेन्ट नांगोन। बिदिनो 70, 69, 80, 59 बा 69 लोगोफोर बिदि पार्सेन्ट जानांगौ आरोना। बिदिनो सोरबा 50, 60, 40, 45 बिदि दङब्ला बे दाना ITI कलेज गभर्नमेन्टआव फरायनो सानदोंब्लाबो बियो मोननाय नङा आरोना। बियो प्राइभेटाव लाथारनांगोन। प्राइभेटावसो मोनो आरोना लोगोफोर। बे प्राइभेटाव फरायनो थाखाय गोबां नाङा पार्सेन्टखौ, एसेब्लाबो जायो। 45, 60 बा 50आनो खम आरोना लोगोफोर प्राइभेटाव मोननो थाखाय। बिदिनो प्राइभेटाव फरायनोब्ला गोबां फैसा नांगोन, खरस थांगोन। बिदिनो प्राइभेटाव एडमिसन लानोब्ला 16,000, 15,000 बिदि थांगोन आरोना। गभर्नमेन्टआव बिदिनो एडमिसन लानो थाखाय बा 1500, बिदिनो 1000 बिदि थांगोन आरोना। मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिसारनांगोन, पार्सेन्ट लानो हानांगोन, अब्लासो गभर्नमेन्ट कलेजाव सिट मोननो हागोन। सरकारि कलेजाव सिट मोननाय नङा पार्सेन्टआ एसेल'ब्ला। ओंखायनो क्लास 10आव मोजां फरायनानै मोजां पार्सेन्टेजखौ लानानै उथ्रिसारनो हाब्लासो जोङो ITI कलेजाव जोङो सरकारि कलेजाव जोङो एडमिसन मोनगोन। अब्लासो साननायफोरखौ जोङो जाफुंसार होनो हागोन। अबेबा समाव जोंनि न'खराव थाखा फैसा गैया जायो, अबेबा समाव थाखा फैसा थायो, बिदि जायो। ओंखायनो प्राइभेट कलेजाव फरायनो थाखाय गोबां फैसा नांगौ जायो, थाखा फैसा नांगौ जायो। प्राइभेट कलेजाव जोङो एडमिसन लानो थाखाय जोङो 16,000, 15,000 नांगौ जायो। अब्ला जोङो बे फैसाखौ बोरै मोननो? ओंखायनो मोजां फरायोब्ला, लिरोब्ला, एग्जामफोराव मोजां पास खालामोब्ला, मोजां नम्बरजों उथ्रिसारनो हायोब्ला एसे खम खरसायावनो जायो आरोना। नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ आंनि बुंनायखौ आरोना। बेसे पार्सेन्ट नांगौ, बेसे पार्सेन्टेजजों गभर्नमेन्ट कलेजाव फरायनो हायो, आरो बेसे पार्सेन्टजों प्राइभेट कलेजाव फरायनो हायो। नोंथांमोना बेखौ मोनथिबाय जानांगौ। आरो नोंथांमोना मोजां मोजां भिडिअ नांगौब्ला आङो लाबोगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर।